बहा थांदोंमोन? जेरावबो थाङाखै। माथो नोमबाजे दखानाव थांनो होदोंमोनबालाय? खाथिनि दखानानो बन्दसो, बेनिखायनो जेबो मोनबोआसै। आच्छा, बिदि होननानै गोबाव खालामनांगौ नामा नों? दाउला राजा जेबो नंला, जाफ्लाङो। ना नेवला? आरो नेवला, नोंथ' आदानि लानजायसो नङा होमबा? खिन्थु बेवहाय बांद्राय उतपात खालामनाया मोजां जानाय नङा। आं दाउदैखौसो दोनफैदों बेवहाय। आरो आं अमा बसनि संख्रि जायो। अमा बसआ जेखौ थिनो बेखौनो मावो। दे जेबो नंला दाउदै, जाफ्लाङो दे। नों दे एसे आगा गोसा ओरैनो बुंफ्लांनायानो। आरो नेवला, माबाफोर जानोमोन लोंनोमोन नामा? ओहो, आं थांनोसै। माखौथो नायबाय थाखो? नेवला थांदो थां। दे, उनाव आं नोंखौ कल खालामगोन। जागोन दे। दाउदै, आंना सिनस्रिया बिराद सादों। अननानै माइखौ नोङो मिलाव सौहैनो लांगोन ना? नोंसा नोंदायाबो खामानि दङ, बेनिखायनो नोंनो थां। नाथाय आं हारसिं माबोरै थांनो? माबोरै थांनो? थम लानानै थांबानो जाबायना। फैसाखौ नों बाजैनिफ्राय ला। बाजै, आं हारसिं थांनो उसुबिदा मोनदों। नोंबो थांफानो ना? आंनि देहाया मोजां मोनबोला आं नोंखौ थिननाय नङामोन ना। थां। माइ बस्थाया बाहेरावनो दङ। बेखौ थम लानानै सौना लाना फै मिलाव। जागोन ना? नाथाय बाजै, आं दसे उन्दुनोमोन, बिराद मेंदों। हराव उन्दुबानो जाबायना, दालाय मानो उन्दुनांगौ जाखो? थां, नों सिख्ला मानसिसो ना, नोंहा बोलो दङ, बेनिखायनो बिबाजैया जेखौ थिनदों बेखौनो मावहै थां। एसेबां अननाय खालामथारबाय होनबा आंखौ बाजैया। मा एसेबो खामानि थिनो बे बाजैया आंखौ? आं बिराद दुखु जायो बिदि खामानि थिनजाबा। वेलकाम हम आयै। थेंक इउ एलबार्ट फिसा। वेलकाम बेक मेडाम। जोबोद गोजोननाय मोनबाय मेडाम। आंबो गावनि न'आव फैफिननानै जोबोद गोजोननाय मोनबाय। एन्टनिअनि माबाफोर खबर? आं एन्टनिअखौ थाबैनो जोंनि न'आव लिंहरदोंमोन। आं दानिसो रायलायदोंमोन आदाजों, बेयो फैगासिनो। जागोन दे, मोजांनि बाथ्रा। एम्बुआ गाबो एबं, मोसौआ गाबो म, बोरमाया गाबो बे, सैमाया गाबो पाव। आरो गाबो मा? आरोबाव गाबो मा? जिबौआ गाबो फिस, मैदेरा गाबो गराया गाबो थैद। आरोबाव मा गाबोमोनथाय? मावजिया गाबो मेव, हिनजाव सिख्लाफोर बायदि। आरो अमाया गाबो, अमाखौ होनथ' आरो। माथो जाबाय थाखोब्रा अमा राजा? मा जिब जुनारनि गाबलाबाय थाखो? आरे भाइ, खर'आव बिराद टेनसन दं, बेनिखायनो गोसो गैयाबाबो बेफोरखौ रोजाबनांगौ गोनां जादों, मिथिगौ? जेब्ला मानसिया खर' गाज्रि जायो, रागा बांसिन जोङो, दुखु जायो, होनबा बेफोरबायदि मेथाइ खननांगौ। बास, दसे समनि थाखायबो दुखुखौ बावगारो। खोनाबाय? गासिबो थिग जागोनलै अमा राजा, नों गोसोखौ हगारसारथारनाङाब्रा। बे इलेक्सननि खोथाखौ लानानैनो टेनसन जागासिनो नङा होमबा? समाजनि खामानि मावनो थाखाय जोंहा गोबां लामा दंलै। जों बेखौ मावनो हाबानो रायजोफोरनिफ्राय अननाय मोनगोन। साला नारजि बुदां, मानसिनो पावारबो नांगौ। बिना पावारनि जों जेखौबो रावखौबो सहाय होनो हाया। जुदि माबा मोनसे गिदिर सहाय होनांगौआबो पावारफुल जानांगौब्रा। मोजां खामानि मावनो थांनोबो मानसिफोरा इलिगेलसो दिहुनोलै। बेनिखायनो आंनो पावार नांथारगौमोनलै, पावार। बिना पावारनि जेबो जायालै। अब्लालाय आं मालाय माथो बुंबावनो? नों जेबो बुंनांलाब्रा। खालि शिलंआव थांनो लिंनायाव बेवहायल' थांनांगौमोन। दाथ' गोसो गैलालै। बे नोंनि हिनजावनि हाफांनि खें फन खालामनाय, आरो नोंबो हिनजावफोरजों बेरायनो नागिरबा माबा गिलाबायनाय, आं बेफोरखौ सुखुवाना। आं गुबुन सिख्लाफोरजों बेरायनायखौ मोजां मोना। आरो नों एसेबां उन्दै सिख्लाफोरजों गिदिङो, मा थिक? जोंनिनो फिसाफोरनि लोगोफोर ओंखारबायोब्ला। बुहुमा बुंनो थाङोबा बिराद फिसा, आरो बर'फोरनि अनजिमायाबो बारा बुरजा नङा। बेनिखायनो जा सिखाव मावो, जा इलिगेल खामानि मावो, थाङै थुङै गावजोंनो गाव सिनायहैलायनाय जायो। बिनि सिनायनाया बैखौ सिनायो, बैखौ सिनायनाया बेखौ सिनायो। बेनिखायनो अमा राजा, एसे सानै हयै आगान होदो। होमबालाय हारसा सिख्लाफोरजों लाइन मारिनोसैलां। होमबाबो माने नोङो बे लामाखौ गारनायाव गैया आरोना। जायखिजाया हाफांनि सेराव नों जेबो बुंनाङा दै। अच्छा बारु, थाइबानि लारु। जियानो जादोला, गारिखौ सलायनायनि थाखाय थेंक्रुलै। नङाबा बिराद गारि सलायनो बाखाबायमोन आं। बिराद मोजांलै नों ड्राइभार लानानै थांफाखानाया। बेनिखायनो नोंनि गारिखौ ड्राइभारा सालायबाय, नों आंनि गारिखौ सालायबाय। बास, आरो मा नांबावगौ जिउआव? सोरबासो लामा सेरावनो गसंना थाथेलाय, बे मा मोनलायखोलै बेलाय? साला खर' गाज्रिसो माथो बेलाय। हेल'मोन, बहानिफ्रायहाय? आदामोन? साला बे बायराव ओंखारबा बे गावनि मेलेमखौ बहाबा दोनबोयोलै मानसिया। दाउसो देलाय, नों नोंनि खर'नि मेलेमखौ लाफानानै गिदिंनांगौब्रा। आंहा एक्सट्रा जायगा गैयाहाय लाफालाबायना गिदिंनो रख'रा। नुबायना बिनि खुगाखौ? बहानिफ्राय? सोर बर' एक्ट्रेसजों गिदिंनानै फैखो? बुं,
लाजिनाङा मानो होननानै बुङोब्ला खिग्राया लाजिया नुग्रायासो लाजियो थिग बिदिनो मोजाङै बुंनोबा बुंबाला मा गोदाव सोराव ओरै खुगायाव जिखौ फैयो बेखौनो बुंलाबायोलै मानसिया पाप नांगोलै नोङो दाउसो देलाय जानला माला जोंफोरबायदि एफा मोजां मानसिखौ बिदि बुंनाया बिराद मिनिनो गोसो जादोंमोन बाला नाथाय आं मिनिनो गोसो गैया अखरा नोंसोर जाबाय सासेया एसेबांबा गिदिर थिखादार सासेया जाहैबाय मन्त्रि एक्स मन्त्रि आपकामिं मन्त्रि जियानो जाया मानो जायखिजाया आरो नोंसोर बायदिया ज' लोगो नांनानै गुवाहाटियाव थाङोब्ला आं मालाय ओरैनो थानो हायो आं रिपर्टार मानसिया आंहाबो सुलुं दं मिथिबाय आंहाबो मा खोन्थालायखो नोंनि सुलुङालाय आंनि सुलुङा खिन्थादों नोंसोरो सोरबा सिख्लाफोरजों हटेलाव जमा थादों आइले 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 एसेबां मानो बिदिलै नोङो सोर फाग्ला सुलुं बेलाय एखौनो लानाङा आंनाव गासिबो फोरमान दं बोरो नोंनि फोरमाना सिगांग्रो आंनो बेखौल' खोन्था मा खालामनो थाखाय थांनायमोन नोंसोर सानैबो जमानो बेफोर पार्सनेल खोथाखौ खोन्था जायो नामा ब्रा बयहाबो पार्सनेल खामानि थायो खामन नारजि बुदां होलेखो दिन्दां नोंबो खम नङा धोद गोदाव सोराव न'आव बिमाजों बिसिजों नांलायबायनो गावहासो गुवाहाटियाव थांबाय हाफांजों नोंसानि बिमाजों बेसे नांलायदों नों मिथिगौ आंनि न'खरनि खोथा आंनावनो थागोन नों मानो बेफोरबायदि बुंलाबायदोंलै लामा गेजेराव थाथेनानै अमा राजा थौदो बांद्राय राखें रुखें बुंनाङाहाय नोंसोरनि फटक आंनाव दङ जानला मानला नैबे दाउसो देलायखौ एग्रांना दालाला बाइखा बाथमिसफोर ओइ नंगौना नङाब्रा फट' साफाय मारबाय नामालै बियो ओरैनोसो होनदों बियो गावनि गोसो जालाबायनानै जोंखौ नायदोंसोब्रा नंगौना नङा होननानै जों गिबाथाय जोंखौ ब्लेकमेल खालामगोन बियो हाफांनो खोन्थायाबानो जाबायलै बियो बिनि सिगां हाफांनो जोंनो बायदिसिना खिन्थागोरखागोन थौ मा खोन्थागोनलै नोंलाय ब्रा थौ जेबो जाया आं दं ना जायखिजाया नोंनि न'सिमल' लादो गारिखौ अके नेवला बहा थांदोंमोन नोंलाय दावदैखौ नाहैनो मानोलाय खबर लाफा लाफा लानांगौ बेखौ बांद्राय खबर लाबाय थाबा खर' देरनानै जेबो मावसिनासो जागोन बियो थाथों बियो बिबाजै खाथोंजोंनो जागोन दे लिंहरबाय थासै मिथिबाय जागोन दे बे थमथमाबो दाबो सफैया सान्दुं गोसायाव एसेबां नेबाय थानो बाबाय आं बेलासेबाबो एसेबां सान्दुं सोरनि एसेबां पाप मावनायनि थाखाय एसेबां साजा मोनखो आंलाय आंथ' एसेबां पाप खामानि मावाखैमोन ना आयौ माथो महारानिसोहाय आयौ आयौ महारानि खामानि मावसोदों आरोखि नोंथ' माथो खामानि मावफेरामोन आंखौ जानला मानला बुंनाङा नों बाथमिस बेफोरबायदि मावबासो समायो नोंखौ मिथिबाय आलुरि आं दुखु जानानै दं आरो रागाबो जोंनानै दं आंखौ एदावनाङा आयौ आयौ आं गिसोबायहाय नै गिनानै फावसायबावबायबो आं दावदै गला बोरै मोनदों आंखौ जानला मानला बुंनाङा आंहाबो मा जाननानै दं जेबो नङा दे सिख्ला मानसिफ्रा मावनांगौसो लोगोसे मावोब्लासो मोदोमफोराबो फिट थायो मिथिबाय हेलो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबथाबबाय भिडिअ गुसुंबाबो अके बाय बाय लोगोफोर गाबोन लोगो मोनगोन आच्छा बारु थाइबानि लारु मेडाम नारजि बुदांजों आंजों गुवाहाटियाव एसे बेरायनानै फैबाय माबाफोर गाज्रि खामानि मावबाय नामा जोंलाय जेबो नङा सानसे बेरायनायालाय माथो जानो बेनोथ'लै मानसि माहारियालाय बेरायखानांगौ नङा होमबा बेनिखायनो सानबाय नारजि बुदांजों आंजों एसे बेरायनो होननानै हाफाङानो ओरैबायदि कल खालामो माने ओरैबायदि कल खालामो बुंनो थाङोब्ला खर' सुबावबां मोनलायनाय बिदिसो खालामथारदों बियो माबाफोरसो बुंफ्लांबाय नामा ब्रांलाय जेबो नङा मोजाङानो जाबाय जियानो जादों आं थांनोसै नामा र' खामानि मावग्राखौ साहा फुदुंनो होदों आं लोंनानै थांबानो जाबाय आच्छा बारु थाइबानि लारु आयौ माला फैखो नोंसोरलाय नोंनो कल खालामनानै लिंहरबाय थाबाय नालाय फैबायब्रा उपाय गैयाना मानसिया बेरायनो थांदों माखौलाय इसेबां फन खालामबाय थानाय नोंलाय जाबाय दे जेबो नङा जेसेबांनो लाय होगोन एसेबांनो लाफाखागोन बियो आंलाय नोङो जोंहानि गारिखौ लांनायखायसो बहा लांदों होननानै कल खालामदों दा नोंखौ आरो नों मानसिया बांद्राय थिगबो नङाना अमा राजा राजाया मालायखौ बेफोरबायदि सार्टिफिकेट होनो हाब गावनि हौवाया एसे बेरायनो थांदों हा बेरायनो हो नारजि फिसायालाय माला बेरायनो थांफेरनाय एसेबां खामानि मावो न'आवनो थायो अब्लाबो सुख सान्ति गैथारा नामा नोंजों गावनि हौवा बेरायनो थांनायखौ मेगन साग्रा आं सायाखै माथो अमा राजायासो नारजि बुदांनि कारखौ लांनायनि थाखायसो आं फन खालामदोंमोन दा जाबाय दे जाबाय जेबो नंला आच्छा बारु थाइबानि लारु माबाफोर गाज्रि खामानि मावबाय नामा ब्रांलाय गेजेराव हाबखावनानै मेडाम जेबो नङा बेना एसे खुगाया बांद्राय खाबाय
जाबायलै जाबाय ओइ नारजि बुदां जेबो नङा बेफोरबायदिया फिसा फिलौआ जोंहानावबो जाबाय थाखायोब्रा जोंहानाबो सामफ्रामबो धुम दाखाल दाना बेफोरखौ आं जेबो नंलालै ओइ जाफ्लेबाय थानाय जाथायसो होननानै सानना लाग्रा जाबाय अब्लाबो हौवाफोरखौ बांद्राय जेरा लागायबाय थानो हामा बे खोथाखौनो आंना बिहामजोआ एसेबो बुजिया नारजि बिमाया आंना बिखुनजोआ ओरैबायदि आंखौ लानानै अर जोंब्लावखायो बेनि सायाव अमा राजाया घिउ लुदेरनानै होफैदों ओरैबायदि जाथारदोंना आंखौल' नारसिनबाय थानो गुवाहाटियाव मा खालामहैदों मा खालामाखै बेखौ आं मिथिनो मा गोबावहाय बेस केमाव नायगोन आं बे गारियाव सोर जिरायदोंमोन बेनि उनावसो नोंखौ देखायगोन आं अमा राजा नों जेरै बिखुनजोनि सिगाङाव एरनानै होफैबावदों ओरैबायदि जाथारदों बिसोर आंखौ मानसि नङि बायदि खालामथारदों हाफां जेबो दा बुं आंखौ माखौ रागा जोंबाय थालायखोब्रा आंलाय मायाव रागा जोंदों आं गाज्रि मानसियालाय आंनि थाखायनो गुवाहाटियाव बेरायहैनो मोनासै दा नोंलाय नङा होमबा नारजि बुदां ओइ बिदि नङालै मा बिदि नङाहाय नोंहा मालाय हौवा मानसिखायनो न'खराव एसे दावराव दावसि जाबानो मालाय खारलाङो बहाबा बेरायनो होननानै आं दाबायदियाव खारनो होनबानो खारनो हागोन नामा न'खराव दावराव दावसि जादोंहाय माबा मोनसे टेनसन जादों होननानै आं बहाबाबो थाहैनो हागोन नामा दाखालि आं जापानाव थाहैनायावनो माथो गुलाय गुजाय जादों हो मोजाङैनो सान्थियैनो थाहैनो मोनाखै माथो आंलाय जापानाव आरो नों जेब्लाबो आंनि साइड लानानै जेबो बुङाना आंखौ आं नोंनि नोजोराव एसेबो भेलु गैया नामा बिदि नङालै होमबालाय माबायदिथो नोंहा जुदि आंनि फारसे एसेबाबो सनमान थानायमोनब्ला मानसिफोरनि सिगाङाव एसेबां लाजि फोनांजाबाय थायो आङो नों एसेबाबो बादा होगौमोन सिरि सिरि खोनासंबाय थानानै जाबाय होनफ्लाबाय थागोन गेजेराव ना हिनजावनिथिं जागोन ना बिमानिथिं जागोन जाफ्लानानै दिनैथ' अमा राजाया नोंसा बिमानो एरनानै होबावबाय दाथ' आंखौ नंनायनि नङिनो बखिबाय थासिगोन माथो खालामनोब्रा बिमाखौ मालाय आं जेबो बुंनो हायाना आंथ' जेब्लाबो नोंनि साइडआवनोब्रा नोङो मानसिफोरनि सिगाङाव नङा जेब्लाबो मानसिफोरनि आन्दोआवसो आंजों साइडआव थाफ्लायो मालाबाफोर मानसिफोरनि गेजेराव आंनि साइड लानानै दिन्थिबा नोंहा माबा लस जागोन नामा नारजि बुदां जाय मानसिया नोंजों हर सान थाफायो जाय मानसिया नोंनि दुखुआव बयनिख्रुइबो सिगांसिन फैगोन जाय मानसिया नोंनि गांनाय उखैनायखौ बुजियो बेखौसो मान सनमान होनो नागारै मालायनि सिगाङाव आंखौ लाजि फोनांनायखौ सिरि खोनासंबाय थायो नों दाबायदियाव हर गेजेराव हरखाबनो माबा मोनसे जाब्रबबा नोंनि साखाथियाव सोर थागोन आंसो बयनिबो सिगाङाव आंखौ लाजि फोनांफ्लाबाय थागोन ना नों आंथ' नोंखौ लाजि फोनाङाखैना हाफां आंनि साइड लायै माने आंखौ लाजि फोनांनायानो जायो नों जेबोखौनो बुंलायनाङा खोथाखौ अब्लाबो लाजि फोनांनायानो जायो मिथिबाय नारजि बुदां दाबायदियाव सोरबा नोंखौ माबा मोनसे बुंबा आं गारगोन नामा गारा आङो हाथाय फिसाथाय देखाजोबगोन आं नाथाय नों गैया खोनासंबाय था दे एबारनिफ्राय आं बेफोरबायदि खालामला जाय खोथाखौ मावफुंनो हाया बे खोथाखौ होनाङानो होननानै बुंखायो आं नोंखौ नों गोदोबो बिदिनो बुंदोंमोन ओमफ्राय जेबो बुङा बिमानि सिगाङावथ' खुगायानो ओंखारा आंलाय माथो खालामनोब्रा आइयाबो आंनि आइ नोंबो आंनि हिनजाव आं सानैनि गेजेराव हाबनो गोसो गैया बेनिखायनो आं नोंसोर सानैनि गेजेरावनो हगारनानै होयो जाबाय दे जाबाय बुजिबाय आं नोंनि खोथाखौ होमबाबोथ' नों आंनि साइड लाथारनांगौ ना जागोन दे एबारनिफ्राय साइड लागोन आं आंखौ गाज्रि मोननांला दे गाज्रि मोननानैलाय माथो खालामबावनो थांदो बेरायहैदो आरो बेखौल' गोसोआव लाखि गुवाहाटियाव जुदि आंखौ थगायनानै सोरजोंबा बुंलासो आं होमबाना मिथिखादों मा खालामगोन आं बिदि नङाब्रा हाफा आं बिदि खालामाखै जेबो जाबाय दे जेबो बुंनो नांला बानलु बेदां मा जाखो गारिया गाज्रि जाबाय खाथि खाला गारि गेरेजबो गैयाना दा अब्लाथ' जोबोद जारला जासिगोन सिखिरि दाथ' खाथि खाला जेबो गेरेज गैया गारियावनो थानांसिगोन बहाबा खाथि खाला हटेलफोर दंबायबायो खोमा नायलाय एसेबां गुसु बेनि सायाव नों थाबनो लोमजायो आरोबाव बरफआबो अखा बायदि हाथारदों अके मा होनखो बानलु बेदां रुमानो मोनसेल'सो दंनो मा मोनसेल' रुम औ बिदिब्ला दा मा खालामनांगौ मा खालामनो बे मोनसे रुमावनो थानांसिगोन अके आं साबिखौ लाखाबाय फैदो बेसेरा बानलु बेदां आंनि थाखायनो एसेबां खस्थ' मोनबाय बानलु नों आंनि थाखायनो खस्थ' मोनदों आं नोंखौ लेंना लाबोआमोनब्ला नों बिदि खस्थ' मोननाय नङामोन जेबो नङा सिरि सिरि उन्दुबानो जाबाय अके आच्छा सिखिरि औ बानलु नोंसा न'आव सोर सोर दं आइ दं फंबाय दं आरो आं
आच्छा जुदि बिफाखौबो सोंनो लुगैयो होमबा आं खोन्थाखानोसै आफाया जोंखौ उन्दैयावनो गारनानै थांदों गोदान हाबा खालामहैदों गेजेर गेजेर मालाबा फन खालामो जोंखौ नाथाय आं रायलायनो गोसो गैया मानो होनोब्ला जाय मानसिया जोंखौ उन्दैयावनो गारनानै थांदों दालाय मानो नांबावगौ मालाबा मालायफोरनि बिफाफोरखौ नुयोब्ला अननायफोरखौ नुयोब्ला जोबोद दुखु मोनो स्कुलावबो उन्दैयाव गथ'फोरखौ दोनलाङोना बिफाफोरा बिसोरखौ नुयोब्ला जोबोद दुखु मोनोमोन आफा मुंनि सोदोबा सोरनिबा थाखाय जोबोद मोजां आरो सोरनिबा थाखाय बिस बायदि जेराव माखासेफोरा बिफा थाबाबो बिफानि अननायखौनो मोना उल्था बिफाजोंसो रायजानांगौ जायो सैमा बायदि खालामजानांगौ जायो आरो गारनानै खारजायो खायसेया अब्ला आंनि नोजोराव बिफा थानानैबो बिफा गैयि बायदि जानांनाया गैयियानो मोजां सरि बानलु बेदां आं बांद्राय खोथा बुंफ्लांबायबा जेबो नङा उन्दैनिफ्रायनो गासैबो अननाय सुबिदाखौ मोनदों माखासे खोथा आं नोंनि गोसोनि दुखुखौ रुजुनफानो हायाब्लाबो अब्लाबो नोंनि गोसोआ मा बेरखांदों बेखौ आं बुजिगौ जेबो नङा बानलु दाना गासैखौबो सहायनो हाग्रा जाबाय बिदिब्लाथ' जोबोद मोजां आच्छा बानलु बेदां नोंनाव फंसे बाथ्रा सोंनि आं मा नोंहा इयुनाव मा थांखि दं दा आंनि सोमोन्दै जेबो बुंनो हाथ'आ गुड नाइट बानलु बेदां आं सानो दिनैनि बे हरा गोलाव जागोन मालाबाबो सोराङा मानो होनोब्ला नोंखौ खाथियाव मोनबाय थानाया आंनि थाखाय एसेबांबो गोरलै नङा बानलु बेदां I love you I really love you बानलु बे जोनोमाव नोंखौनो अराय हास्थायबाय थागोन एन्टनिय'आ दासिमबो आंनि फनखौनो थिखोला ना हारसिंनो थांबायसो बियो आंथ' दासान्दि न'आव थांनो हाथ'खाया बे खोथाखौबा बेबा बुजिदोंना बुजियाखैथाय हाय जोंलारि कलेजाव थांनो बास नेगासिनो नामा औ नोंलाय बहा थांनो आंबो इनस्टिटिउटआव थांनो ओंखारदों नंगौ नामा औ बिराद मेंनायबो मोनबाय मानो दाखालिसो जों टकिअ'आव थांदोंमोन ना मैयासो मोनफैदों बानलु बेदांजों आंजों नों बुंखादोंमोन ना औ बेसा बिराद खस्थ' मोनबाय आंनि थाखाय ओरैबायदि केयार खालामो बानलु बेदाङा थारैनो जोबोद मोजां मानसि आं मालाबाबो सानाखैमोन बानलु बेदाङा आंखौ एसेबां केयार खालामगोन जोबोद मोजां मानसि जेरै नुनायाव बेफोरबायदि नुयो खिन्थु गोसो सिङाव बिदि नङा बानलुआ जोबोद मोजां गोसोनि मानसि दस्रा सेंग्राफोरबा आंखौ एदावलाबायगौमोन हारसिं मोननानै नाथाय बिनि गोसोआव बेफोरबायदि जेबो गैया बेनिखायनो बेफोरबायदि आखलनि थाखायनो आं बानलु बेदांखौ जोबोद मोजां मोनो नंगौ नामा औ नाथाय बानलु बेदाङा आंखौ मालाबाबो बै नोजोरजों नाया अब्लाबो जेबो नङा बानलु बेदाङा जुदि आंखौ लोगो सानो बेनो आंनि थाखाय थोजासे ना मा होनो जोंलारि औ एन्टनिय'नि खबरा मा जाखो दासिमबो आंनि फनखौनो थिखोला न'आव थांनो लिंदोंमोन आंखौ थाङा होननायनि थाखाय टिकेटबो दानखाबायमोननो बिदिसो जादों होमबा औ एसेबां रागा जोंनानै दंथारो आंखौ बियो जेबो नङा रागाया थान्दा जाबा नों गावनो फन हरगोन बे जायखिजाया आं थांनोसै हनै आंना गारिया फैबाय जागोन दे सिखिरिजों बानलु बेदांजों लोगो जाबाय मोजाङानो जाबाय बेखौनो लुबैखादोंमोन आंबो बानलु बेदां नों आंखौ माखौ एसेबां गाज्रि मोनखो दे जायनि थाखाय नों आंखौ इगनर खालामगासिनो बानलु बेदां आंथ' जेबो गोरोन्थि मावाखै नों मालाबाबो गोरोन्थि मावखाया आरो आंखौ माथो होनानै गावनि बेसेन गोसा समखौ दाहगार आरो आंहाबो नोंजों रायलायनो सम गैया बेखौ मिथिनानै ला बानलु ओरैबाबो नोंखौ एन्टनिय'आ आंजों रायलायनायखौ मोजां मोना बेनिखायनो दिनैनिफ्राय आंखौ दाराव हो ना नों आंखौ नुबानो रायदावगोन ना आं नोंखौ बानलु एसेबां गाज्रि मोनथारबाय आरो